Ambai media takuk songno jeng tini jarawo hatai kotoro jeng paimani hingke norok jotono saimano jini interlocutor chongjakna bagui je date rejakmani amo chongjak yangi tongkha te aboni bagui jini party ni okra rok tai bubagra brok Guwahati o thangjak te brok Guwahati ni phau phaika haifano tabuk fano jeng positive puno response mayako amhai boya je negative response mangkha positive no te kisa jeng jesik wansugui tongmani dakting nai hine asuk dakti ungya kho te kisa jora nangnai processing ungui tongo oboni bagui jeng naising lai tei haifano jeng ler kha hangkai eba o decision no nani जोंनो नेग्लिजेन्सि खालायजाक हांखाय जों जेकुनु मुहूर्तेवनो जों अजागाव लामा कासुवे जों आजुक लायनाय ने वाचुक लायखा अबनि बागैनो जों दिनै अजागाव कुथुम लायखा अजागा सिनिया त्रिपुरानि गोरों गोरों जागावनो जिनि पार्टी वर्कर्स रक जतनो जों लामा कासु लायनाय नांखो जों हांगार स्ट्राइक खालायनाय बुबाग्राया जों वारियर्स दंगो जोंनो हांगार स्ट्राइक खालायनाय जिनि बागैसो बुबाग्रासो कष्ट खालाय दंगो बुबाग्रासो चिरिगि दंगो जों जतनो जिनि अर TWF रक दंगो YTF रक बो दंगो हायफाना जों TWF नि इंग्लिश हानामु जोंगो जों बथागिया जों जेकुनु समयनो जों कायसा सिगनेल मांखानो जों हांगार स्ट्राइक स्टार्ट खायरिनाय अबन बागैनो जों दिनो अर कुथुम लायखा ते कायसा कक हंकाय तिनि नरक बिसंति जों सानानि मुचुंगो नरक जतनो साइमनखा रिसेंटली कायसा भिडियो भाइरल लंगमानि जिनि बागबासा कन्स्टिट्युएन्सि नि खरकसा MLA बसुक सेलेंमा सिंसा सामुं खालायखाबो कायसा गोथार एसेम्बली वो बो अजागाव दफानि जिनि स्टेट नि जतो कक काहाम चाबजाक लायो कक काहाम सालायो आ जागाव तामनाय जिनि बर रकनि जिनि दफानि अ स्टेट नि कुचुगो जों बाहायके कानाय बाहायके सामुं काहाम खालायनाय अबनो कक चाब लायो जेफ्रु बरक रक पाइले आंलाय तंलायो अ समयो ब हंकाय पॉर्न फिल्म नाय दंगो बिनि मोबाइलो अब चिनी बागै चिनी त्रिपुरा बासिनी बागै बसखाय तामनाय दुर्भाग्यजनक चिनी कपाल हामिया अमहाय बरक से बसे अ एसेम्बली वो खरकसा MLA इंगे आचुकजाक हंकाय जों साइमानो राहुल गांधी न से बिनि MP नि सदस्य पद खारिज खायजागो कासे चिकन सा मेटर न दिए ताइ अमहाय के सेलेंमा सिंसा कासे सामुं खालायजाक मानि ओ एसेम्बली विधानसभा ओ जेफ्रो अधिवेशन चलिवै दंगो जेफ्रो डिबेट इंगै दंगो पक्षताय विपक्ष मिलिवै आ जरा काहामो से ब हंकाय आरो अंशग्रहण खायना तो अब तो कक करिखा बताम खलायगा हंकाय ब आचुग आचुगै और आसुक चारिदिके कैमेरा चाकजाक अ जागा बिनि आसुक दुसाहस ब पॉर्न फिल्म नाय दङ आमहाय सेलेंमा सिंसा सामुं खलायनाय न बाहायखे कासे MLA पद बनो रिटर्न नाय बनी MLA पद न नावि तंगनायनि बिनि कुनु अधिकार से करे अबन बागे जों दिनै TWF रक जतनो बिनो तमुं न सेलेंगो ताइ जों धिक्कार जानुगो ताइ अबन बागे जों चिनि चिनी त्रिपुरानि गभर्नमेंट नो BJP सरकार नो चिनी मानिक साहा चिनी बरम गनां मुख्यमंत्री बनो चिनी रिक्वेस्ट तंगनाय बिनि सदस्य एसेम्बली नि बिनि जे मेंबरशिप अबनो खारिज खायनां थुं ब खरकसा विधायक उंनानि चुगिया बिनि सदस्य पद खारिज खायना उंथुं चिनी अमो दाबि तंगनाय ताइ जों बिनि अतंनो जों सेलेंगो विशेषखाय जों खरकसा इलेक्टेड मेंबर न बनो जों जतो चिनी दफानि चिनी आमचैनि काहाम हामिया बिचार बिन थानिसे जों सानो अमहाय कुनो हामिया तंमु के बिन थानिसे जों बिचार साननाय पियाबा बसे माहाय तंमु सित्रा खलायो अंके पॉर्न फिल्म नायनानै बिनि व्यक्तिगत बिनि अधिकार दङ ब नाय मानो बिनि
इच्छा अबनो जों कुन माना खलाया किन्तु अबनिबो कायसा जरा दङ अबनि कायसाबो थाइ दङ फियाबा बो जागा नाय हिंका जे जागा वो जों जतनि से चिनि राजनैतिक फाइसिङाव थांगा हांका जतन से पवित्र जागा जे जागा वो अधिवेशन चलित दङ अ जागा उमहाय सामुं खलाय माने अब बेलायखेनो सेलेंमा सिंचा अबनो जों सेलेंगो ताइ बिनि सदस्य पद न खारिज खलायदि बन नर्दी अ एसेम्बली ओ तंगनानि बिनि कुनो अधिकार करे अबनो जों बिनि सान रदन बसका ताबु किसा कक्साइ फैनाय चिनि TW सेंट्रल कमिटी नि वर्किंग प्रेसिडेंट बरम गनांचो मनि हारदेव बर्मा ता खुबदंनो जों चिनि वान सुक मानि हिंका जों आसुक लायनानि न हाइपानो चिनि हा बोबाग्रानि ककनो जों बिनि बुखुकनो नाय दंगो बजे मात्र अरो चिनि पॉजिटिव दांनो नेगेटिव दांनो साइमिया नेगेटिव हांकाय तो जों आसुकनानि बाध्य बांनाय हाइपानो ताबुको जों चिनि थानिमो मुंसा खबर सकबाया कुनि बागे जों मोटामोटी चिनि अरो TWF YTF बेफ्रामो जत्त दंगो जों जागा थाइनाय फैलायो बजागा आसुक लाखिन थामनाय हिने कारण चिनि हाताय दफानि बागे जों बोरै फानबो बासाय फाइके जों ताकलायो बोरै फानबा सामानि बागैनो जों सक्सेस नुगै दङ चिनि जत्त सामंगनो जों चिनि थैयासाक असबानो जों जारितनि नाय ताइ नरक साइमान खाना चिनि किसिसा सका आनि बुखक साइ थांगा शर्मिला आंबो आबो ककनो नस्ताय इसा सानानि मा थांगो जों TWF रक जों प्रतिबाद जानगो चिनि बरम गनां जादव लाल नाथ MLA बागबासानि बो खरबजा MLA बनो जनप्रतिनिधि सुनामका ओ विधानसभा केन्द्रनि बागबासा केन्द्रनि चिनि जनतारक फियाबा बतिनि पवित्र विधानसभाओ गोथार समायतांगै हाबमानि जागावसे दिनै अबाहाय मांपलि नाय दङ हामिया मांपलि न नाय दङ हगाय जों बुरै रक बेलायखे लासिवो बेलायखे सेलेंगो आबनि बागै चिनि TWF जों सारा त्रिपुरा राज्य सेंट्रल कमिटी तो ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी तो जों आबनो सेलेंगोताय चिनि जादवलाल नाथनि बिनि MLA पद खारिज खाया हंकाय TWF रो बृहत्तर आंदोलन कतर सभा जों खलायनाय आबनि बागै अबा हाय बररक विधानसभा तंगनानि मुसांगिया बो असुंचारो बेलायखेनो जों फर्स्ट टाइम जों नुखा अबाहाय खरबसा MLA आसुक बिसि कलकमा जों गोबांमा MLA गोबांमा राजनैतिक बदलनि MLA मन्त्री जों नुगै फायका फियाबा अबनो फर्स्ट टाइम जों जे कायसा पवित्र विधानसभा बिसिंगो मान थाइनो बिल पास खायनानि बुइ सालाय तंमानि जरावसे बखाय आयंगो इंटरेस्ट गरै बिनि आलादासि मोबाइल से इंटरेस्ट आबो नांमानिया एकदम जत्तनिसे पाइथाकनि हामया आबनो से बनाय दंगो गाय जों बनो जों हिनैमा हिनो जों TWF रक बो MLA इंनानि योग्यता गरै बो कायसे विधानसभा न नायकलनानि बिनि योग्यता गरै आबनि बागै जों तिनि TWF रक जों तिप्रामथानि बुरै बदल जों TWF रक तिनि अबनो चिनि दाबि दंनाय जे बरम गनां माननीय मुख्यमंत्री जों ननो कयो ताइ चिनि साख्लायो जे चिनि बरम गनां जादवलाल नाथनि MLA पदनो खारिज खायदि मियाखाय जों TWF रक सिरिं सिरिं आसुगै दंग्लाक जों बृहत्तर आंदोलन खायनाय आसुगै